खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 सेप्तेम्बर रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हरखाबै मेगननि नुथाया खमायलांगोन, थाबैनो फाहामथाय लानाया गाहाम जागोन। वृष राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, बयजोंबो अनसायजागोन। मिथुन राशि। थांखि लानाय खामानिखौ मावनो लानायाव खहा जागोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन। कर्कट राशि। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा, दाबसे जायगायाव दिदोमै थाबाय थानो गोसो जागोन। सिंह राशि। नोंथांनि अहंकारनि जाहोनाव न'खराव धोन दौलत जोबस्रांलांगोन, जेंनायाव गोग्लैनांगोन। कन्या राशि। जेरावबो दावबायनो गोसो जानाय नङा, हारसिङै सिरियै थानो गोसो जागोन। तुला राशि। बेफार फालांगि खालामनायाव मुलाम्फा जागोन, न'खराव धोन बांगोन। वृश्चिक राशि। साननाय मानि जेबो खामानियानो जाफुंनाय नङा, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। नोंथांनि आखायाव रांखावरि थानाय नङा, लुबैना थानायखौ सुफुंनानै लानो हानाय नङा। मकर राशि। लुबैना थानाय मुवा बेसादखौ मोनफुंगोन, सुख सान्तिनि सान जागोन। कुम्भ राशि। गोथार साननाय हनाया गोसोआव सोमजिगोन, गोदान मिजिं लानानै आगान सुरनो हागोन। मीन राशि। गावनि आंगोजों मानिबा जाहोनाव नांलायनाय जागोन, सोमोन्दोआ गावस्रालायगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि न'खराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।